आर'नाइ फाइजि इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। पीएम किसाननि रां सोनाय समा सफैलायबाय। पीएम किसाननि 15थि इनस्टलमेन्टखौ माब्ला मोननो हागोन जोङो बेनि फाइनाल आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायगोन। लोगोसे जाय बिथांमोना पीएम किसानाव गोदानै एप्लाइ बानायनानै दोनदों, नोंथाङा रांखौ नेगासिनो दं, नोंथाङा ओरैनो एप्लाइल' बानायनानै दोनोब्ला पीएम किसानाव रांखौ मोननाय नङा। नोंथाङा एप्लाइ बानायनानै मा इम्पर्टेन्ट खामानिखौ मावनांगोन, नोंथाङा बे पीएम किसानाव जुदि नोंथाङा एप्लाइ बानायदोंब्ला जोङो बेनि इम्पर्टेन्ट आपडेटखौ नायगोन। जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदों, लोगोसे जाय बिथांमोना पीएम किसानाव आगोलावनो एप्लाइ खालामनानै रांखौ मोनबाय थायो, नोंथांमोनाबो मोनसे सिस्टेमखौ चेक खालामनानै लानांगोन। गोबां मानसिफोरानो पीएम किसानाव रां मोनखाबाय थानायफोरानो गोबां राङा पेन्डिं जानानै थादों। मानि थाखाय राङा पेन्डिं जादों, नोंथाङा मा खालामब्लाथाय रांखौ मोननो हागोन, जोङो बेनि इम्पर्टेन्ट आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायग्रोगोन पीएम किसानाव जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायदों, नोंथांमोना मा खालामनांगोन। पीएम किसानाव जुदि नोंथाङा गोदानै एप्लाइ खालामदोंब्लाथाय, जुदि नोंथाङा रांखौ नेबाय दंब्लाथाय, गिबियावनो नोंथाङा नैबे पर्टेलाव फैनांगोन। नोंथाङा बे पर्टेलखौ गुगोलाव सार्च खालामनांगोन pmkisan.gov.in। नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन। सार्च खालामनानै नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों, सेल्फ स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार्ड फार्मार। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों, आधार कार्डनि बेयाव मोनसे बक्स नुनो मोनदों। नोंथांमोना नैबेयाव गावबा गावनि आधार नाम्बारखौ बहायनांगोन आरो नैबे केपसाखौ नैबे बक्सआव बहायनांगोन। बेयाव नोंथाङा पीएम किसानाव जेब्ला एप्लाइ बानायदोंमोन, जुदि नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार कार्डखौ बहायना होयोब्ला नोंथांनि डेटाया डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जादोंना जायाखै, नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार कार्डखौ बहायनानै होयोब्ला बेयाव नुनो मोनगोन। नोंथांनि पीएम किसान एप्लाइ खालामनाया डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जानाया गोनांथार, अब्लासो नोंथांमोना इकेवाइसिखौ होनो हायो आरो पीएम किसाननि थाखाय इलिजिबोल जायो। बेनिखायनो नोंथाङा जुदि गोदानै एप्लाइ बानायदोंब्लाथाय नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार कार्डनि नाम्बारखौ होनानै आरो नैबे केपसाखौ होनानै नैबे सार्चआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा नुनो मोनगोन नोंथांनि स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जादोंना जायाखै। जुदि नोंथाङा बेयाव डाटाखौ बहायनानै नैबेयाव सार्च खालामना होनायाव जुदि नोंथाङा नोंथांनि डेटाखौ नुयो एप्रुभ जानाय, अब्ला नोंथाङा मोनसे खामानि मावनांसिगोन। दानिया बे खामानियानो जाहैबाय इकेवाइसि। नैबे नोंथांमोना मोनसे अपसन नुनो मोनदों इकेवाइसि। पीएम किसानाव रां मोननो थाखाय नैबे इकेवाइसिया मेन्डेटरि, बेखौ होनाया गोनांथार। बेखौ नोंथाङा सिएससि सेन्टाराव थांनानै आखाइनि फिंगारप्रिन्ट नोंथाङा होनांगोन। जुदि नोंथाङा आगोलावनो होखांबाय इकेवाइसिखौ, जाय बिथांमोना गोदान बानायदों, नोंथाङा नैबे इकेवाइसियाव क्लिक खालामनानै बेयाव नोंथांनि आधार कार्डनि नाम्बारखौ बहायनानै नैबे सार्चआव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथांनि बे इकेवाइसि होनाया डन जादोंना जायाखै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनगोन। नोंथाङा नैबेयाव आधार कार्डनि नाम्बारखौ बहायबानो जाबाय आरो नैबेयाव सार्च खालामनानै होबानो जाबाय। जाय बिथांमोना इकेवाइसिखौ होबाय बा नोंथांमोना होआखैब्ला थाबैनो सिएससि सेन्टाराव थांनानै नोंथाङा इकेवाइसिखौ होनो हागोन। इकेवाइसियाबो नोंथांनिया डन जाबायब्ला दानिया नोंथांनि नामा पीएम किसाननि लिस्टआव फैदोंना फैयाखै, नोंथांनि भिलेज वाइसआव, नोंथांनि भिसिडिसि वाइसआव नोंथाङा बेखौ चेक खालामनो नांगोन। जुदि नोंथांनि नामा भिसिडिसि वाइसआव फैबाय, अब्ला नोंथाङा 100% पीएम किसाननि रांखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। नोंथाङा नामखौ चेक खालामनो थाखाय नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों, बेनिफिसारि लिस्ट। बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेबायदि बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव गावबा गावनि स्टेटआव जोङो आसामखौ बेयाव क्लिक खालामगोन। नैबेयाव डिस्ट्रिक्टआव नोंथाङा गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ क्लिक खालामबानो जाबाय। नैबे साब डिस्ट्रिक्टआव नोंथांनि साब डिस्ट्रिक्टखौ क्लिक खालामबानो जाबाय। ब्लकखौ नोंथाङा बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय आरो नैबे भिसिडिसिखौ नोंथाङा बेबायदि क्लिक खालामनानै नैबे गेट रिपर्टआव क्लिक खालामनानै होनांगोन। गेट रिपर्टआव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेबायदि मोनसे नाम नुनो मोनगोन भिसिडिसि वाइसआव। जुदि नोंथांनि नामा नैबे लिस्टआव फैबाय,
अब्ला नोंथांमोना 100% नोंथांमोना PM किसाननि रांखौ मोननो हागोन। नाथाय नोंथाङा मोनसे खामानि मावनांगोन, बेनो जाहैबाय आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों नोंथाङा लिंक बानायनो नांगोन। बेखौ DBT सिस्टेम बुङो, डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। जाय बिथांमोना गोदान बानायदों, नोंथांमोना आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनानै लाबानो जाबाय। दानिया नैबेयाव मोनसे नोंथाङा पेजआव मोनसे अपसन नुनो मोनदों, नैबे DBT स्टेटासनि बियो। जाय बिथांमोना अलरेडि रांखौ मोनखाबाय दं, नोंथांमोनाबो गावबा गावनि माइ आधार पर्टेलाव थांनानै DBTखौ नोंथाङा चेक खालामनानै नायबानो जाबाय। गोबां मानसिफोरनिया नैबे DBT बेंक सेडिं स्टेटासा बियो इनएक्टिभ जानानै थायो। बेनि थाखायनो PM किसाननि राङा पेन्डिं जादों। गोबां बेनिफिसारिफोरनियानो पेन्डिं जादों। बेनिखायनो नोंथाङा नैबे DBT सिस्टेमखौ नोंथाङा चेक खालामबानो जाबाय। नैबे एक्टिभ थानाया गोनांथार। जुदि नैबे इनएक्टिभ जानानै दं, नोंथाङा बेंकआव थांनानै बे खामानिखौ थाबैनो मावनानै लाबानो जाबाय। बेखौ नोंथाङा गावबा गावनि माइ आधार पर्टेलाव थांनानै नैबे DBT सिस्टेमखौ चेक खालामनानै लानो हागोन। जाय बिथांमोना अलरेडि रांखौ मोनखाबाय थादों, जुदि नोंथांमोना 19थि इनस्टलमेन्टनि रांखौ बेंक एकाउन्टआव लानो सानदों, नोंथांमोना थाबैनो नैबे DBT सिस्टेमखौ चेक खालामनानै नायबानो जाबाय। मानो होनोब्ला नैबे DBT सिस्टेमा इनएक्टिभबो जानानै थायो प्रब्लेमनि जाहोनाव। दानिया जोङो नायगोन PM किसाननि 19थि इनस्टलमेन्टनि राङा माब्ला हाबगोन। गोबां खेथियकफोरानो नेगासिनो दं PM किसाननि 19थि इनस्टलमेन्ट 2000। नोंथांमोनाथ' मिथिखायो PM किसाननि रांखौ बोसोराव मोनथाम किस्तियाव सोनाय जायो। मास मोनब्रैजों PM किसाननि रांखौ खेबसे सोनाय जायो। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों 18थि इनस्टलमेन्टनि रांखौ अक्ट'बर 5आव मोनदोंमोन। दा जानुवारि फैबाय, नोंथांमोना नैबे अक्ट'बरनिफ्राय सानबानो जाबाय। अक्ट'बर, नभेम्बर, डिसेम्बर नैबे नोंथांमोना बे PM किसाननि रांखौ फेब्रुवारि मान्थआव नोंथांमोना PM किसाननि रांखौ मोननाया 100%। मानो होनोब्ला मास मोनब्रैनि गेजेराव PM किसाननि रांखौ सोनाय जायो। दानिया नोंथांमोना रोखा जाबाय जानो हागौ PM किसाननि राङा जानुवारि मान्थआव हाबनाय नङा, बियो फेब्रुवारि मान्थआव PM किसाननि राङा फाइनाल 100% PM किसाननि राङा हाबगोन। फेब्रुवारि मान्थआवसो राङा हाबगोन। मानो होनोब्ला मास मोनब्रैनि उनावसो PM किसाननि रांखौ सोनाय जायो। दानिया जोङो DBT सिस्टेमनि बागै जोङो एसे नायबावनि। DBT सिस्टेमखौ नोंथाङा बोरै चेक खालामनानै लानो हायो। गुगोलाव नोंथाङा DBT सिस्टेमखौ चेक खालामनो थाखाय नैबे DBT नोंथाङा बेखौ सार्च खालामबानो जाबाय, डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। दानिया नोंथाङा नैबे डकुमेन्टआव क्लिक खालामनानै नैबे DBT पेमेन्टआव क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि दानिया नोंथाङा नैबे सिटिजेन कर्नाराव क्लिक खालामनांगोन। सिटिजेन कर्नाराव क्लिक खालामनानै नैबे चेक बेंक एकाउन्ट आधार लिंकिं स्टेटास नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा आधार कार्डनि नोंथाङा नैबे हम पेजाव फैगोन माइ आधारनि। नोंथाङा नैबे लगिनाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव गावबा गावनि आधार कार्डनि नाम्बारखौ नोंथाङा बहायनानै इजियावनो चेक खालामनो हागोन।